आंनि बे गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय गासैखौबो दङ दसर फंबाय जों दा सुकियाव फैदों माने मोनसे मिउजिक भिडिअ सोलिगासिनो दङ आरो बिसोर बैहाय उनथिंजाय शुटिं खालामगासिनो दायो नुनो मोनगोन जों दा दसर फंबायजों आंजों एसे ब्रेक लानानै दुगैनो नागिरदों एसे तामान सुदो दानिया बाक्सानिफोराथ' गासैबो फैखाबाय जानांगौ बे जायगायाव नाथाय चिरां उदालगुरि आरो क'क्राझारफोरनिया सोर सोर फैफेरदों कमेन्टआव होबानो जाबाय लिरनानै मोनसिगोन जायगाया थांगासिनो दङ नायदो दैमाफोरा दैमा नङा सरि माबायदि दै फैदों दैसा जों दा एकदम मोनसे स्पेसियेल जायगायाव थांगासिनो दोङो दुगैनो माने बेयाव दैमाया जमा ओइ दैमायो बैयो ओइ बान्दरा नायो बान्दर ओइ नै बेयाव माने जुनारफोर नुनाय जायो आरो एखनब्ला जेरै हाग्रानि मोसौ हाग्रानि आरो मैदेर दाख्लै माने मोनसे मिउजिक भिडिअ सोलिबाय दंमोन जोंनि मोनसे टीमनि माने बेयाव मा जादों जों फैनायाव जों फैग्रोबायमोन एक्ट्रिसफोरनि गारियाव एसे उनाव फैगासिनो दंमोन आरो बेयाव माबा नुदों मा होनो मैदेर बारखेदों बिसोरखौ मैदेरनि फालो आरो जोंबो थांफिननायाव माने हाग्रानि मैसो लोगो मोनदों आरो जेबो खालामाखै खालामनायालाय बिदिनो नुनानै थाथ'नाय जादों आरो बिराद मोजां भिउफोरा एकदम दा बुंसै बे फंबाया ब्लग बानायगासिनो दङ दस्रा फंबायाबो मोनबाय दाना मोनसिगोन नै ओरैनो हरदो बे दुगैनो जों दा थांनानै बैहाय फुदो दानिया माबोरै नुदों जायगाखौ कमेन्टआव लिरना हरदो एसे सिङाव नाबो दङ गोबां गिदिर गिदिर ना दङ नाथाय नोंथांमोना दा नुनाय नङाबो जानो हायो माने केमेराया मबाइलजोंसो खेबनाय जादों गुफुर लानो सानदों गुफुर लाबा सानसे फैनानै नोंथांमोननो बेनि सिंनि नाखौ देखायगोन आरो ना नोंथांमोननो ओरैनिफ्राय मोनसे फैदों दैमाया आरो ओरैबो मोनसे फैदों आरो ओरैबो ओमफ्राय आरो बिदिनो लोगो नांनाय बिराद स्पिड जायो नाथाय बेसिम बारा स्पिड नङा बिदिनो मोजां बेनि थाखाय नाफोराबो जमा जाना थायो एसे जों दा बेयाव दुगैनो नागिरदों आयावनो जाफावनोसै मावनोसै बेहायनो गियां मोनलायलाङो दुगैनोबो लागायनोसै दुगैनोसै लागाव मबाइलखौ सेट खालामनो नागिरदों आं बेहाय बे अन्थाइजों बानायनोसै आं दोननो नागिरदों जाबायना नुरुना नुरा दोनबाय दानिया बे जायगायाव ओमफ्राय दानिया जों बेहाय दुगैनोसै ओरैबायदि खस्थ'जों माने केमेराखौ बेहाय सेट खालामबाय आङो अन्थाइ माबा माबि दोननानै स्टेन्डबो लाबासै दानिया दुगैनोसै एसे आनड्रेस खालामसै पुरा गामसा लाबोखादों एकदम नै दानिया हाबबाय आङो दैयाव ओरैबायदि गुसु तानाने पुरा भुटान हाजोनिफ्राय फैनाय आरो दैया ना बिदिनो चाइनानिफ्राय भुटान हाजो जानानै फैनाय भुटानथिं ओरैबायदि गुसु जोबोर गोजोननाय मोन्दों गोजोननाय मोन्दों ओरैबायदि नेचारेल बिउटि तारमाने नोंथांमोना देखायनो नाजानि आङो नुगोना नुवा जायखिजाया
केमेरायाव उथिनो उथियाखै मिथिला जायखिया ना दङ गोबां ना दङ बेहाय साबोन लानानै गिनाय मोनबाय आं ना गिदिर गिदिर फैनानै होबा जाबाय बिदिनो मानसिखौनो बे जायगानि मुङानो जाबाय सुकि बाक्सा डिस्ट्रिक्टआव दङ बे सुबुंकाटानि साहा दा बांद्राय मानसि फैयाखै मानोना दा सिजनबो नङा दा जानुवारि एसे डिसेम्बरफोरनिफ्राय गोबां मानसि जासिगोन आरोना बेयाव आथिं जायगा मोनलाय मोजाङै दुगैनोसै दानिया दा थाङैल' एसे गिनाय मोनो ना गिदिर गिदिर दङ ना बिदि सानलायलाङो माने दुगैनो एसे गिखांलायनाय मोनो ना गिदिर गैया खोमा गैनायालाय जायखिया एसे बोरैबा आरोना जों सानैल' फैदों नालाय बेहाय लोगोफोराथ' बैथिं थाबाय जायखिया नोंथांमोना आंनि मोनसे हिन्दी चेनेल दङ हिन्दीयाव ब्लग्स बानायो आङो बेखौ नायनोबा जुदि इन्टारेस्ट दंबा नोंथांमोना मिजिं सोरां ब्लग्स होनाय मोनसे हिन्दी चेनेलाव थांनानै सार्च खालामना नायजागोन बे बर' चेनेलाबो थांफाबाय थासिगोन लोगोसेनो बर'निबो ब्लग्स बिदिनो जोबोर गोजोननाय मोन्दों गिदोंबो एसे बोरैबा बोरैबा अन्थाइफोराबो जा फिस्लाहा सिङाव ओंखायनो सेन्देल गानदों जागाफोरा एसे नाव Iya जाजोबनायबा बोरैबा हाजोखौनो ओरै जाना लानो बायदि मोनलायलाङो बियो गिथावनानै बोरैबा गिथावनाबो समायनाबो देन्जार जाजोब्बाय ओरै नायबाय गिलायनाय मोनो हारसिं फैबाय इयाव ओरैबायदि समायना खारनानै बान्दर दङ आरोना नोंथांमोना नुगोन नुवा जायखिया देखायनो नाजानोसै ओइनो फिसा लाना खारदों ओइ मासेबाव ओरै गोजौखै थांबाय एसे मानसि थानाय जायगायाव दुगैनो थांनायदो माने बेहाय एसे बोरैबा मोनदों आरोना रावबो गैयाना बेहाय पुरा बेखायनो एसे बोरैबा मोनदों बैहाय थांनो सिगाङाव बिदिनो मोजाङै दुगैनो आरो बे मानसिफोर दङ जोंनि मानसि दङ लोगोफोर खालामगासिनो दङ एकदम दैमा जिङाव पुरा जों दा बैसिम थांनो नागिरदों दुगैनो आरोबाव जोंहा जोबगौमानि जों दुगैनोसै बिदिनो बारलांनिफ्राय ओइ खेबसे बारना थैसिगौमोन आङो बिदा खेबसे बारना थैसिगौमोन आङो सानस्रिनानै ओरैबायदि देन्जार जादों
दानिया दुगैलायनोसै बेहायबो Oh my god! ओरैबायदि गुसु माने ओरैबायदि मोजा सुकिनि मजा सुकिनि ओरैबायदि नेचारेलै मा खिथानो ओरैबायदि नेचारेल थारमाने ओरैबायदि बेफोर मजाखौ एक'लेन्ड बा गोदोर गोदोर बेफोरबायदिनो वाटार पार्कफोराव मोना जायफोरा मिथिंगायानो बानायखानाय ओरैबायदि नायदो दानिया ओइ बारासिन ओरैबो थांनाय ना ओरैबायदि दाहार दैया माने बै खारनानै गोबां मानसिबो थैयो दै खिन्थु बेहाय जायगा थांना लायो जाया आरोना गिनाय मोनो खेबसे मा जादों ओइ दै बारदोंमोन बारा माने आंबो बारदोंमोन बेनिफ्राय ओइ खारनानै बेसेबा गोजानावसो मोनदों लोगोफोरा आंखौ बे दिननिफ्राय गिदों आरो बेहाय माने ओरै माहाया दा सिगाङाव गिगासिनो दं बेनि थाखायनो दा गिथावना आरो बै टिम सुटिंआ सोलिगासिनो दङ लोगोफोरनिया ओरै माने ओरैनिफ्राय मोनसे फैयो आरो ओरैनिफ्राय मोनसे फैयो आरोना ओरैबायदि स्पिड जाफैयो दैया बेहाय ओरैबायदि बुखारखायो बेयाव सोरबा थांग'ना लायोबा गोजानाव मोनहैखागोन माने ओरै गिथावना आरोना एसे फैबाबो एसे साबधानै दुगैबानो जाबाय नोंथांमोनाबो जायखिजाया जायगायाथ' जोबोर इन्टारेस्टिं आइ लोगोफोर दा आं दुगैखांबाय ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों नुनानै जोबोद दुखु मोनदों आरोना बे बुस्थुखौ नुनानै नायनाय नैबे मा नायनाय बियार लोंनानै बुख्रुबना गालांदों बेहाय बियार लोंना बुख्रुबना गालांदों बे सोरनियावबा हाबा माबायदि जागोन बे गोबां थाबायनो फैयो बिदिनो सेन्देल गाननाय सेन्देलफोरखौथ' सिबफिननानै हाबगोन ना आथिङाव माबायदि जागोनलाय दै बेखौ गालांदों बिदिनो आरो बेखायनो गोबां गाज्रि खालामना गालांदों आरोना जायगाखौ प्लास्टिक आरि गारना गालांदों नै प्लास्टिक मा गारना गालांदों पात्ता गैया आरो बिदिनो आलाय सिलाय प्लास्टिक बथलफोर गारना गालांदों जौ लोंदों बुखुना गालांदों बेफोरखौ बेरायनानै गारना गालांदों बेफोरबायदि खालामनाङा आरोना जोबोर गाज्रि नुयो माने बे मोनसे मिथिंगायारि जोबोर समायना नुथाय बे जायगाया बेसेबाबा समायना जायगा बेहाय बेफोरबायदि लोंला जाला खालामनानै बियार लोंनानै बुख्रुबलाबायना गालांगोन प्लास्टिक आरि गालांगोन बिदिनो मिथिंगायारिनि आबहावाया गाज्रि जायो थ' बेफोरखौ लोंबाबो माने बे डास्टबिनाव मोनसे जायगायाव डास्टबिन खालामखानाय दङ बै सिगाङाव बे थांनानै दोनजायो आरो नङाबा प्लास्टिक मोनसे लाबोफानाय केरि बेग लाबोफानानै बे सोनानै लांजायो लांनानै मोनसे जायगायाव ज' गारि जायो थ' नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामा नोंथांमोना बे जायगायाव फैबा बेफोरबायदि दामाव मिथिंगायारि समायना आबहावाखौ रैखा खालाम आरो साखोन सिखोन जोथोनै लाखि जों दा दुगैनानै फैबाय माखासे लोगोफोरा माने शुटिं खालामबाय थादों जोबथ'वाखै जों दा मोनसे रेस्ट हाउस दङ बेहाय थांनानै जिरायनोसै ओमफ्राय बिसोर फैबाय थागोन नावमान सट दंबावो जोंखौ थांग्रोनो थिनबाय बेनिखायनो फैनाय जाबाय बिथांनि मुङा जाबाय दशरथ बर' हाय नोंथांमोना ब्लगखौ इन्जय खालामदो आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो गोदान भिडिअ मोनबाय थागोन आरो माखासे जोंनि सुटिंफोरखौ देखायनानै एक्सप्लेन खालामना होनाय जागोन जेनेबा मेकिंफोरखौ होनाय जागोन सोर एक्टरखौ लाबोयो सोर एक्ट्रिसखौ लाबोयो गासिबो नोंथांमोननो देखायजोबनाय जागोन आरो नोंथांमोननिया दा मोनसे संसार मुभि जोंनिया मोनसे सर्ट मुभि सिरियाल हिसाबै
रेगा प्रडाक्सननि आन्दाराव संसार एपिसड 1 2 अलरेडि जाबाय दा 3 नि भइस डाबिं सोलिगासिनो दङ ओमफ्राय एसे टाइम मोननायखाय बिथांखौबो लाना फैबाय शुटिंआव स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्सननि शुटिंआव एसे ओमफ्राय दा बिथाङाबो ब्लग चेनेल दङ मोनसे दशरथ बर' अफिसियेल होननाय नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट दङब्ला बेनि चेनेलाव थांनानै माने नायजागोन आरो ओमफ्राय बिथांखौबो सापर्ट खालाम सापर्ट खालामबायदो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो फैगौ ब्लगाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन बेनि थाखायनो बाय बाय